मोनसे गोदान टपिक लानानै दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना मिथिखागौ बयनिबो मुंदांखा WhatsApp एप्सआ आरो बे WhatsApp एप्सआवनो नोंथाङा बायदिसिना भिडिअ, अडिअ, फट' शेयार खालामो आरो बेफोरखौ नोंथांमोना सानफ्रोमबो सिकिउर एबा सिकिउरिटि खालामनानै लाखिनो अरायबो नाजायो। जाहाथे नोंथांमोननि WhatsAppनि बायदिसिना फट' भिडिअफोरखौ गुबुना नोंथांनि मबाइलनिफ्राय लानो मोना एबा नोंथांनि WhatsAppआव बिथांमोना नुनो मोना। बेनि थाखाय नोंथांमोना सानफ्रोमबो सिकिउर। बेनिखायनो WhatsAppआ जायखौ फिंगारप्रिन्ट होननानै बुंदों आरो नोंथांमोनाबो जुदि मबाइलाव नोंथांमोननि फिंगारप्रिन्ट दङबा अब्ला WhatsAppआ मोनसे फिंगारप्रिन्टनि आपडेट लाना फैदों। नोंथांमोननि मबाइलाव जुदि एबा WhatsApp एप्सआव जुदि फिंगारप्रिन्ट गैयाब्ला अब्ला नोंथांमोननि WhatsApp एप्सखौ मा खालाम, आपडेट खालाम, अब्लानो नोंथांनि फिंगारप्रिन्टआ फैगोन। बेनि थाखाय नोंथांमोना गावनि WhatsApp एप्सखौ आपडेट खालाम जाबाय आरो आपडेट खालामनायनि उनाव नोंथांनि WhatsApp एप्सखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि पेजनिनो नोंथाङा मोनथाम दट नुनो मोनदों। नोंथाङा बे मोनथाम दटआव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा सेटिंस अपसनखौ नुनो मोनदों आरो बे सेटिं अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों एकाउन्ट्स अपसनाव आरो नोंथाङा क्लिक खालामनो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों प्राइभेसि आरो बे प्राइभेसियाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा सिङाव स्क्रल खालामबानो जाबाय आरो स्क्रल खालामनायनि उनाव फिंगारप्रिन्ट लक नोंथाङा अपसनखौ नुनो मोनदों आरो नोंथाङा बे अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। होनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों आनलक फिंगारप्रिन्ट आरो बेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांखौ फिंगारप्रिन्टखौ बिनाय जादों आरो नोंथांनि मबाइलाव नोंथांनि फिंगारप्रिन्टनि जायगाया जेथिं दङ बेयाव नोंथाङा गावनि फिंगारखौ पिन खालामना होबानो जाबाय आरो पिन खालामनायनि उनाव नोंथांनि फिंगारप्रिन्टआ साक्सेस जागोन। साक्सेस जानायनि उनाव नोंथाङा सिङाव मोनथाम अपसन नुनो मोनदों, इमिडियेट आरो 2 नम्बराव दङ आफ्टार 1 मिनिट आरो 3 नम्बराव दङ आफ्टार 30 मिनिट। नोंथाङा जेब्ला नोंथांनो हरखाबै नांगौ बा नोंथाङा 1 मिनिटनि उनाव नांगौ, नोंथांनो 30 मिनिटनि उनाव नांगौ, नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। मानोना WhatsApp एप्सखौ नोंथाङा अराय सिकिउर खालामनो आंनि बायदिबा इमिडियेट नांगौ, बेनिखायनो नोंथाङा इमिडियेटआव सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। जेरैबायदि आं सिलेक्ट खालामनानै होदो। बेनि उनाव नोंथाङा अरायबो गोजोनै थानांगोन। WhatsAppनिफ्राय नोंथांखौ रावबो नोंथांनि फट' भिडिअ नायनो मोननाय नङा। अब्ला दिनैनि भिडिअखौ माबायदि नांखौ, जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। बेबायदिनो टेकनिकेल आरो इनफर्मेटिभ भिडिअनि थाखाय नोंथांमोननि सेराव आं अराय आरो नेक्स्ट भिडिअजों नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट मोनसे गोदान टपिक लानानै। अब्ला दिनै नोंथांमोननि सेरनिफ्राय आं एसेयावनो बाय।